दिनैहाय most important टपिकनि सायाव दिनै डिसकास खालामगोन। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव आपल'ड खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय अक्ट'बर मासाव कन्टिनिउवासलि आन्दालन खालामबाय थागोन होननानै बिथाङा पस्ट होदों। 5 बोसोर मा खालामनानै थाखो नोंथांमोना? सरकार सालायबाय इउपिपिएलआ आबसुआ जयैनो। दिनै सरकार गोमा जाखांनायनि उनावसो दिनै आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा आन्दालन खालामफिननायनि खोथा बुंदों। बियो जोबोद दुखुनांथाव, लाजिथाव। दिस इज भेरि आनफर्चुनेट। बिथांमोना बुंदों आरो लिरदों। अफिसियेल फेसबुक पेजआव बिथाङा लिरदों, सार्कुलेट खालामदों। बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं जानांगौ। फाइनेन्सियेला डाइरेक्ट, जोंना थाखा फैसाया डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय फान्डिं जानांगौ होननानै बिथांमोना बे गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव लिरदों। दिपेन बर' बिथाङा 5 बोसोराव नोंथांमोना बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौ होननानै रायजो राजाफोरनिफ्राय भट लाबाय। दिनै 5 बोसोराव नोंथांमोना दिनै मानो मावफुंनानै होनो हायाखै? बिटिआर एकर्डनि दफाया दिनैसिमबो मानो मावफुंजायाखै? दिनै बिथांमोना सरकार गोमा जाखांनायनि उनावसो दिनै बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दालन खालामफिनगोन होननानै बुंदों। बोरो नोंसिनि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि क्राइटेरिया दङ होननानै आन्दालन खालामनानै बिटिआर एकर्ड खालामबाय। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बावबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' जाथिनि सिमां मिजिं गासिबो फुलफिलमेन्ट जाबाय होननानै फाइनालि जों दिनै मा नुनो मोनखो? टुडे व्हाट वी हैव सीन, जों मा नुनो मोनखो? जिर' एम्प्टिनेस रायजो राजाफोर। ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो, नोंथांमोना बयबो सांग्रां एबा कनसियासनेस जानाया मोजां। बिथांमोना दिनै गावसिनि सरकार गैयैखाय दिनै हालाय हाफाय जादों, आन्दालन खालामफिननायनि खोथा बुंनो गोनां जादों। दिल्लीयाव थांनानै बिथांमोना दिनैनिफ्राय बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला, आन्दालन खालामला होननानै फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै फैनानै दिनै उल्था आरो बिथांमोना दिनै 5 बोसोर सरकार सालायखांनायनि उनाव दिनै बिथांमोना फिन खेमसेबाव आलादा रायजो सेपारेट स्टेटनि मुङै एबा बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै बिथांमोना बेबायदि लेक्सार होदों। बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारसिनगोन होननानै बुंदों। बेफोरो मा? दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स मिस्टार दिपेन बर'? रायजो राजाफोरनो फिननाय हो। 15-20 बोसोर सेपारेट स्टेट मोनगोन होननानै आन्दालन खालामबोबाय। जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ थगायबोबाय। दिनै आरो खनसेबाव थगायबावनो नागिरदों। दिनै नोंथांमोना 5 बोसोर बहा दंमोन? उइदिन 5 इयार्सआव नोंथांमोना बिटिआर एकर्डनि जि एमअएसआव लिरनाय मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जि मेनसन खालामनाय जि क्लसेसफोर दंमोन, बेखौ नोंथांमोना मानो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै? दिनै सरकार बायखांनायनि उनाव, जेनखांनायनि उनावसो दिनै बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै आन्दालन खालामनो बुंदों। रन्जन दैमारिखौ बख'नायनि थाखाय नोंथांमोना आन्दालन खालामनो मानो हायाखै? 5 बोसोराव रन्जन दैमारिनि उदां जानांगौनि थाखाय नोंथांमोना मानो मोनसेबो इनिसियेटिभ लानो हायाखै? फिननाय हो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनो। खबरदार रायजो राजाफोर, आबसु आरो इउपिपिएलनि खोथाखौ जुदि लायोब्ला गल जागोन रायजो राजाफोर। सिगां बुंदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांखौ बड'लेण्ड नाङानो मोनानो जायानो हवाट बेफोरबायदि गोबां खोथा बुंनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ पाब्लिकनि गेजेराव बेड रिपुटेसन खालामनानै गाज्रि मोनहोदोंमोन। दिनै फैयै फैनानै दिनै आबसुआ बर' जाथिनि सिमां मिजिंखौ दिनै प्रमद बर' दैदेननायनि समाव दिनै आबसु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिफ्रा दिनै दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड नांला होननानै लिरना गारबोदों। बेफोरो जोंनि थाखाय बेसेबां दुखु गोनां, लाजिथाव। रायजो राजा दिनैसो आरो फिन खेमसेबाव माबा उल्थानो बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय आन्दालन खालामफिनसैनो। आन्दालन बुस्थुआ इजि नामा? न', दिस इज नट इजि। मुभमेन्ट बुस्थुआ इजि नङा।
सानसे साननैयाव बे आन्दालन खालामबानो बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जागोन बे नङा नट लाइक देट इम्पसिबोल रायजोफ्रा बयबो सांग्रां जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ